Hai लोगोफोर आसाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ गासिबो नोंथांमोनखौ वेलकाम माय गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आरोना दा आङो थांगासिनो माने मेलायाव थांनानै आरो मेला जादोंनो बबेबा मोनसे जायगायाव ओरैनो खाथियावनो आरोना 20 मिनिटनि लामा स' बे मेलायाव थांनो होननानै लाहार फाहार खालामबाय थांनो ओंखारदों दा बर्थमान हारसिं आरोना ओमफ्राय जों लोगो मोनगोन ओमफ्राय थांगासिनो दा नायलांदो नोंथांमोना मा नुयो नुवा ना गाखोबायलै बासाव ओमफ्राय थांलायनोसै आरोना ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना मा नुयोना दसे सम ओमफ्राय थादो दा मोनसिगोन आरोना दसे थानानै मोनफैलायबाय लोगोफोर नै बासथ' मोनबाय माने जायगाखौ मोनखाबाय आरोना बे जायगाया बे ओइ जिङावनो जादों बै नै माबाखौ माने नुफैबायनो आरोना मेला जानाय जायगाखौ ओमफ्राय उन्दुनानै सिखारना फैनाय मेगनानो बुनायफोरा खाराखै आरोना उपाय गैया मा नुयो मा नुवा नायनोसै ओरैनो बेरायनो थांसै दसे सम मोना थांसै आरोना एन्ट्रि जाबाय आरोना मेलायाव एन्ट्रि जाबाय नायलांदो ओमफ्राय बिथिं मा दं नायनोसै आरोना वाव सोब हिन्जावफोरनि माल नया चीज है अभी भैया जी दिखाएंगे क्या है भैया ये एक्चुअली ये एक्सरसाइज करने के लिए थोड़ा दिखाएंगे बॉक्सर वाला मेरे व्यूअर्स लोग भी देखेंगे ना क्या है वो चीज थोड़ा दिखाइए प्लीज ये इसको ऐसे करो एक्सरसाइज होगा भाई अच्छा नहीं आता भाई ओ पुशअप करने के लिए क्या आप सब भी कर सकते हैं इसको ऐसे करोगे ना हाँ ऐसे जाओ पुशअप करो अच्छा कितना प्राइस इसका इसका है 1490 रुपीज 1490 रुपीज अच्छा उसके साथ वो फ्री मिलेगा ये वेट करने वाला रनिंग करने के लिए अच्छा खोनाबायना लोगोफोर माने बियो 1400 आरोना मोनसेयाव बियो माने बुक डाउनबो नोङो पुशआपबो खालामनो हागोन बेनिफ्राय आरो मा होनो बेखौ नोंथाङा माने साखाखौ माने गारि बायदि खारनोमोन माने पुशआपनिनो आरोना बेयो माने बिखानि एक्सारसाइज आरोना नायनोबा लानो हागोन आरोना 1400 माने मथा मथि 1500 थाखा आरोना नोंथांमोना जुदि लानोबा सोरबाफोर लानो हागोन आरो गोदान माबा आइटेम आरोना एक्सारसाइजनि थाखाय नाथाय बेफोरखौ जानला मोनला दखानफोराव मोननो थाङा आरोना ओमफ्राय माबायावसो मोनो बेफोरखौ माने मेलाफोरावसो मोननो थाङो आरोना स' नोंथांमोना मागोरै बेखौ मिथिया नायनानै स' नोंथांमोना देखाबाय आंथ' लानो हाया दा लाया आं बेखौ आंनो नांथ'आ आरोना बेखौ वेराइटी ऑफ अचार ना पिकल क्या बोला इसको अचार ना ये क्या मिर्ची है ये मिर्ची आम ओमफ्राय ये भी आम और ये क्या है रसुन ये माने सामब्राम गुफुरनि आरोना ओमफ्राय ये कौन सा भैया ये आमला नि आरोना बियो ओमफ्राय ये ओमफ्राय और ये नींबू का माने आचारनि वेराइटी आरोना आचारनि वेराइटी वाव आचारनि वेराइटी आरोना वाव वेराइटी ऑफ आचार पिकल गोलोमजोब्बाय लोगोफोर गरम मोनबाय आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो माने नुफेरै बुस्थुफोरखौ देखायगोन आरोना नुफेरैफोरखौ माने जेराव दखानफोराव मोननो नागिरा बेफोर बुस्थुखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माने दानो आं जा जायगायाव हाबदों माने बेयाव माने मा होनो बेखौ हिन्जावफोरनिल' बांसिन माल दं आरोना हलवा कौन सा साइड का हलवा ये गुजराती हलवा क्या है वो केरला हलवा केरला नि आरोना हलवा वेराइटी ऑफ हलवा माने हलवा माने नोंथांमोना मिथिया आंबो माने बेयाव बादाम सादाम होनानै मिक्स खालामनानै माने माबा मोनसे होनानै बानायना आंबो मोनजाफेराखै आरोना हलवा होनना खोनाबाय थायो गोदै मीठा है क्या ये मीठा है मिल जाएगा ड्राई फ्रूट्स कितना ये भैया कैसा है पाव किलो कैसा 100 पाव 100 माने फुवासेयाव 100 टाका आरोना
गथ'फोरनि माबाना गेलेनाय इन्जय आरो ना गथ'फोरा पूरा इन्जय कर रहा है बच्चा लोग ओमफ्राय नै बिथिं आरो जाम्पिं उन्दै सासे दं माइनाव जाम्पिं खालामदों आरो ना बियो बेयाव आरो गथ'फोरनि आरो ना गड साफारि मजा आरो ना वाव गथ'फोरनि आरो ना जोंनियाव नुनो थाङा आरो बेफोरखौ बांसिन खम नुयो आरो ना नै नायदो ओमफ्राय बिदिनो ट्रेन खारगासिनो आरो नै खोमसियाव मोजां नुबावगोन आरो ना दा एसे खोमसिनो हो आरो ना एसे माबा दं नालाय बेला दंबावो ओमफ्राय खोमसिबाथाय आरो जा मोजां नुगोन आरो ना जायगाखौ ना नोंथांमोना माने नायनानै मोजां मोनगोन आरो लाइटिंफोरजों मोजां नुगोन आरो ना नायलांबाय था नोंथांमोना नुबाय थागोन आं माने जा बुस्थुखौ माने नागिरबाय थादोंमोन माने लानो गोसो दंमोन आरो ना रुमाव ओरैबायदि एम्फौ दं आरो ना ओमफ्राय आं बे बुस्थुखौ लानो होननानै बुंबाय थादोंमोन आरो दा लानांगोन आरो बेखौ नङाबाथ' दखानफोराव मोनगोन मोना मिथिया आरो बे बुस्थुखौ आरो ना बेयाव माने सि दोननो हायो आरो ना बियो ओमफ्राय सेन मारिनो हायो आरो ना नायखौ दिन्थिदों माने सेन मारिना दोननाय आरो ना नैयाव सेन मारिनाय ओमफ्राय बेखौ नांगौ आरो आंनो रुमाव माने ना बेखौ लानांगोन आरो आं बेसेबां 300 थाखा होनना बुंदों नायनो र' खम जागोन जाया एकदम अभार मानसि आरो नायनो जागा जाले आरो लामाया उफाय गैया आङो माने बेखौ 150 थाखा होना फैदों आरो ना ओमफ्राय दायो थांफिनगोन आङो बेखौ 300 बिदों आरो ना 320 थाखा बिदों खिन्थु बेखौ 200 थाखायाव मोननायनि एसे चान्स दं आरो ना 200 थाखायाव जुदि मोनोब्लाथाय लासिगोन आरो ना 200 मोनाबा लाले आं बेखौ माने आं डिजाइनखौ नायबाय आरो ना माबायदि बानायदों बेखौ आङो अर्डार होनानै दखानावनो बानायनोसै आरो ना नायनोसै मा जायो 100 होनदों आरो मा 100 नायनोसै मा होदों 100आव वो माने आसान आरो हिन्जावफोरनि बेयो माने 100 आरो ना बेयो गासिबो 100 आरो ना और ये फुलका कितना प्राइस है सब भैया 250 ने भी है हाँ 150 मोजां मोनलै न' खाथिबा लांगौमोन आं भालासे खबर नाকি कर मानटु দাদা লগ পাইছে আৰু বিজনেছমেন গোৱাত ন এইটো মানে আমাৰ ডাঙৰীয়া এইটো মানে বিক্ৰী কৰি আছে আৰু না এইটো এইফोरखौ बायबाय थादो फानदो आरो ना बियो माने आसामनिनो आरो ना आपने ক'ৰ গাঁৱৰ ক'ত গুৱাহাটী কি জাগা মই বাক্সা गरेस्वৰৰ মই ওচৰ হয় দেখোন মানে नै जोंनि खाथिनि मोनबाय आरो गुवाहाटीनि মানে गामि खाथिनि होनबा भुल गैया आरो ना আপনি ক'ত থাকে ইয়াত পঞ্জিমত তাৰ পৰা ইয়াতে আনিছে আচ্ছা ভাল লাগিলা নিলো হয় এতিয়া ৰুমত আৰু এইবিলাক এতিয়া আমাৰ ৰুমত ৰাখিবৰ কাৰণে জাগা নাই যে মানে आसाम निलो गंबाय आरो ना पान्जिबनिफ्राय फैदों आरो ना राजधानि गवानि खानायखौ आंनिखौ खानायखौ गनाय नुनानै माने दखाननि खासे आंखौ लाखिलायबाय आरो ना माने खानाय गनाया खमायगोन माबागोन बहुत बुजायदोंमोन आरो ना बुरिया आं लाया आरो ना गबायबा गबाय थाथों माने जानला मोनला लानानै आरो बांसिन गहोना लाया आरो ना खानायखौ माने बेफोरखौ आरो ओमफ्राय आं दखाना बहा सोंदोंमोन आरो ना जायगाखौ माने बियो आरो मेलायाव साननैनि थाखाय फैगोन लागोन माबा जागोन उनाव सोर माबा सोर माबा रिक्स लागोन नङा होमबा बिदि आरो ना दखानानो गैया बिसोरो माने दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव बेरायनाय बेफोरखौ आरो लानानै लाब गैया आरो ना स' मा बुंनो नायलांबाय थादों नोंथांमोना बुस्थु नुदों सफायैनो बा फेसिलिटिया वाव मोजां समायनालै वैरायटी ऑफ सोफा दिखा रहा हूँ आपको सब देखिए ये बहुत सस्ता में मिलता है इधर तो हमारा ये बॉस अभी हमको दिखाने वाला है प्राइस बोलिए भैया क्या क्या है कौन सा अच्छा है आप लोग का सेल कहाँ से ही है कहाँ से गोवा का है ये माने लोकल का है लोग तो ये लोग का तो शॉप है तो अभी कोई भी अगर लेना है आप लोग को अगर पसंद गया है जो लोकल आदमी लोग है तो आप लोग अच्छी प्राइस में मिलेगा बोल रहा है भैया आप लोग अगर इस फेरी में नहीं आया अभी तो आप शॉप में जाके विजिट कर सकता है तो ये अच्छी प्राइस में देगा बोल रहा है तो भैया का शॉप का एड्रेस बता दीजिएगा कुकली गोवा में ही है गोवा में पड़ता है साउथ में ना तो आप लोग को दिखा रहा हूँ मैं वैरायटी ऑफ सोफा देखते बैक कैमरा से मैंने बहुत मजा सोफा ना वैरायटी ऑफ सोफा क्या सोफा है
माने भेराइटि अफ सोफा ना एकदम नैबे आरो बेड माबा आरोना बियो सोफाबो आरो बेडबो आरोना ये सोफा प्लस बेड उन्दुनोबो हाना सोफा प्लस बेड है ना ये दिखा सकता है हाँ इसमें कुछ भी सामान आप रख सकता है और 6 फीट बाहर आता है हाँ 6 बाई 6 कितना प्राइस इसका आपको पड़ेगा 15,000 बहुत सस्ता में हमारे हमारा वो साइड में तो थोड़ा महंगा पड़ता है ये वाला सोफा देखो एकदम बेस्ट है ये भी 90,000 हाँ 90,000 शोरूम प्राइस इसका 1.5 लाख रुपया है अच्छा इसके साथ 2 वाह बैठने टूल्स भी दूंगा ना जोगरा ये बैठने के लिए टूल्स भी है अंदर डाल सकता है आपको जरूरत नहीं पड़ा तो मज़ा ये तो पूरा सेट है उधर से यहाँ तक आएगा और ये 2 टूल्स साइड दो और उधर भी 2 है 4 है अच्छा है वेराइटी ऑफ सोफा प्लस बेड भी है बहुत अच्छा है अच्छे मॉडल वो साइड रखो हाँ वो साइड देख के आया मैं ये भी अच्छा है ये अच्छा लगा मेरे को और वो ज़्यादा अच्छा लगा आगे वाला ये मेरे को बहुत अच्छा लगा पसंद गया ये बहुत अच्छा है इसका कितना प्राइस इसका आपको 30,000 पड़ेगा 30,000 बहुत सस्ता दिख रहा है मेरे को कितना वारंटी कितना रहेगा गारंटी इसका कुछ खराब होने का चांसेस खराब तो होएगा नहीं हाँ। अगर हुआ तो हम लोग रिपेयरिंग करके देते हैं अच्छा वो फ्री कॉस्ट रहता है या क्या नहीं आपके सर्विस हिसाब से रहता है? सर्विस रहता है हाँ आपको क्या है आपके हिसाब से हाँ। अगर आपको कौन सा कलर का कपड़ा चाहिए हाँ। आप लाके दे सकते हैं अच्छा वो कलर आप कपड़ा ये करके कपड़ा हमारे पास रहता है आप हाँ। चूज करने का उसके अच्छा, हिसाब से हम लोग देते हैं अच्छा तो अच्छा है ना सर्विस पूरा भी है अलग- इसका पूरा नया फोम वोम सब डालते हैं हाँ सब डाल के ये देते अगर कुछ भी हुआ तो वापस ये लोग आपको सर्विसिंग देता है तो सर्विसिंग चार्ज लेता है वो लोग थोड़ा हैं। एक 15 to 20 इयर्स का वारंटी है अच्छा। उससे पहले क्या नहीं होएगा अच्छा वो तो बहुत है उतना गया तो बहुत है 20 साल गया भी तो 15 साल गया भी तो बहुत है ये इतना और पुराना आइटम है तो कोई बैठेगा नहीं उसको तो चेंज करने के लिए अपडेट होता रहता है ना तो 15 साल गया भी तो बहुत है ये मेरे हिसाब से ओके अच्छा लगा सोफा दखानिया माने आंखौ माने गावसोरनि माबाखौ माने एडभार्टाइज होनो होबाय आरोना आंनि चेनेलनि गेजेरजों माने गाहाम नांदों आरोना ओमफ्राय आंहाथ' बर'सो बुङो नालाय ओमफ्राय आं मा बुंनो थेवब्लाबो ओमफ्राय हिन्दीयावनो बुंबाय आरो खारन हिन्दीयावबो नायो नालाय किसु ओमफ्राय बिसोरनि माबाखौ हिन्दीयाव बुंबाय आरोना बिथांमोना माने आंखौ रिकुवेस्ट खालामनायलाय ओमफ्राय माबाबाय आरो आंना भिडिअखौ बरिया बानायना होबाय आरोना ओमफ्राय बारा मोजां जायासै भिडिअ बानायना नालाय थेवबाबो हानायखिनिखौ देखायबाय आरोना दे होमबा नायलांबाय था नोंथांमोना सल इन्टारेस्ट जायगायाव मोनफैबाय आरोना औ दा दसे दाना मोनाबा मोजां नुबावसिगोन आरोना इन्टारेस्ट जायगायाव दासो आसल मेन जायगायाव मोनफैदों ट्रेनाव गाखोनांगोन दुसफोर ट्रेनाव वाह अरे क्या हाल है भाई ये देखो मेरा दोस्त लोग मिला है आज बहुत दिनों के बाद अभी ये लोग भी घूमने के लिए आया मजार लेने आया है लड़की देखने आया क्या क्या देखेगा पता नहीं लड़की की तरफ बिल्कुल भी ध्यान नहीं यहाँ पे क्या वेराइटी ऑफ गर्ल्स देखने को मिलता है अलग स्टाइल का अभी ये लोग बहुत इंजॉय करने वाला है इसका नाम है सलाउद्दीन क्या था शेख हॉलीबॉल खेल रहे हैं और इसका भूल गया मैं शक्ति अभी की करे हुए आप जाता चलो बहुत दिनों के बाद मिला अच्छा लगा बहुत दिन उनाव लोगो मोनदों आरोना आं जाय हटेल माबायाव मावोमोन माने खामानि सिगां आगोल आरोना ओमफ्राय कम्पानियाव बेयाव मावनाय बिथांमोना केन्टिननि खामानि मावो ओंखाम लाबोयोमोन आरोना केन्टिननि जों जायोमोन आरोना ओमफ्राय दा लोगो मोनबाय आंहा दा कम्पानिखौ सोलायबाय नालाय सोलायनायनि उनाव दा लोगो मोनाखैमोन दा दिनै लोगो मोनबाय आंथ' नुवाखैमोननो बिथांमोना नुनानै आंखौ माथो होग्रोबाय आरोना मोजां नांबाय आरोना Udah siapa nama lain? Man enjoy kita enjoy. Wow. और वहाँ पे भी है दिखाता हूँ आप लोग को
नायलांबाय था नोंथांमोना देखते रहो wow गाखोनो गियो आङो नङाबा गाखोगौमोन आरोना गाखोनो गियो आङो बेयाव लाइनाव नाय बेसे मानसि दं आरोना गाखोनो गोनां वाव गाखोनो गियोलै आङो गुसुफोर नङाबा गाखोगौमोन आरोना wow जा क्यूट खालै सोरनिबा फिसाजोमोन माइनाव सनाया आयु जा क्यूट खा हा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै दसे मोजां मोनबाय होननानै दा बेयावनो दोनथ'बाय आरोना होमबा आङो दिनैनि भिडिअखौ बाय लोगोफोर